आलारि सोरांनि मोसाखावरिफ्रा सना बाना देलायनानै फैथारबाय। दावहारु मुंख्लं ट्रफियाव मोसाहैसिगोन। सानैमोनहा आयो मा नाम सना? थुनलाइ ब्रह्म नों नालाय? आनिसा आयो नोंसोर सोंखाला आं मिथिजोबखायो। नैबे ना हायनारि, नैबे ना समायना। ओमफ्राय देलायगासिनो माखासेफ्रा देलायखननो हाया बैसोर देलायमांग्रिसिम गोजा। नै माखासे फैबावबाय। आरो नै जोंना सारा करिय'ग्राफार सार बेबो सासे सफैबाय सार। दे नैबे आफादगिरि सार दे। जोङो आलारि सोरांनिफ्राय माने दतमा दावहारु मुंख्लं ट्रफियाव माने अपेनिं सेरेमनियाव मोसाहैनो नागिरदों आरो हाफ टाइमावबो मोसागोन, दोंनै मोसागोन, गिबियावनो मोसागोन। बहा थांखो गोदोनि दिनालाय। ओमफ्राय हाफ टाइमाव मोसागोन जों हायनारिखौ आरोखि 32 जन जोङो माने सेलेक्ट खालामनाय जादों। जोबोद खस्थ' दाखालिनिफ्रायनो सप्ता खननै सोलोंनानै जोङो जोबोद नारा नाथा एकदम थाल गासिबो मिलायजोबनाय जाहैबाय। दिनै नुसिगोन जोंनि मोसानायखौ, बयबो नायफै। एसेनोसै। आरो दिनैनि भिडिअखौ जायफोर नायफांनो रोङाखै फाइनालाव फैनो हागोन। फाइनालावबो नुगोन। नैबे आदानिफ्रायबो आदाया मामोनलाय पस्टआ? आदाया जाहैबाय एडभाइजार बोसोनगिरि। आदा एसे बुंहरदो। आं मा बुंबावनो, जा बुंनांगौ आफादगिरियानो बुंखाजोब्बाय। दा आफादगिरि बुंनाय बायदियैनो सोलिलांगोन जाहैबाय। दा सिगाङावनो जों हायनारि, जेनेबा सिगाङावनो बहा थांखो बिनि उनाव बेनिफ्राय जों हायनारिखौ मोसानाय जागोन। हाबसिफिनाव हायनारिखौ। हाबसिफिनाव हायनारिखौ। आरो फाइनालावबो मोसागोन। फाइनालावबो मोसागोन जों। फाइनालाव गोदान मोनसे गोदान मेथाइ मोसागोन। गोदान मेथाइखौ मोसानो नाजादों आरो। माथो प्रेक्टिसा बिराद खालामबाय थानांगोन। प्रेक्टिसाथ' सोलिगासिनो दङआनो। दे एसेयावनोसै। फंनैसो खोथा थालांदों। दे। जोंहा माने फाइनालाव माखासे दा परिखानि एसे बेले बेजेनि खारनाव माखासे जोंहा गोजाम मोसाखावरिफ्रा सौहैजोबनो हायाखै। नाथाय फाइनालाव बिथांमोनहा सौहैजोबगोन। खमसे खम 8 जनसो गोजाम मोसाग्राफ्रा जोंहा फाइनालाव सौहैदेरजोबगोन। आच्छा एग्जामनि थाखाय फैनो हायाखै। दा माने गोजाम जे आलारि सोरां फार्स्ट बेचनि बिथांमोना माखासे जोङो परिखानि थाखाय दोनथ'नो गोनां जादों। बिथांमोना जोबोद मोसानो गोसोमोन, थेवबो जोङो परिखाखौनो एकदम मोजां माने होथों साननानै जों दोनथ'नाय जादों। ओमफ्राय फाइनालाव जोङो बिसोरखौ खावलायफिननाय जादों। फाइनालाव नुगोन आरो जोंखौ 40 जन ग्रुपनि मोसानाय नुफिनगोन। मोसानायनि थाखायनो जुदि एग्जामा गाज्रि जायोबा बेबोथ' बिमा बिफाजों एसे गाज्रि मोनजानाय जागोन नालाय। दा जोंना जाहैबाय फरायनायाबो मोजां जालांनांगौ, हारिमु मोसानाय बेफोरबो लांफालांनांगौ। बेनो जाहैबाय। नङाबाथ' माने मोसानायल'जों फरायनाया थाबथालांबाथ' गाज्रि मोनगोन ना बिमा बिफाया। फेहेरनो हानाय नङा। नै जोंहा आलारि सोराङा ख्रिस्टि हान्जाया दावहारु मुंख्लं ट्रफियाव मोसाहैनो ओंखारलांबाय। मोसाहैसिगोन। दतमा एमइ फरायसालि। समायना रमायना देलायनानै ओंखारलांबाय। समायना रमायना सिख्लाफ्रा मोसाहैसिगोन जोंना। आफादगिरिया सिगां ससियेल मिडियानि दारै नोंसोर मिथिबाय थायो। जोंनि थाखायथ' बहुद गोनां। दा बेहायबो मोसायो, रावबो नुवाबाथ' नोंसोर रावबो नायनो फैनाय नङा। दा बे मबाइलनि दारै नुहुरगासिनो दं। अल इन्डियाखौ बुंनांगौ, अल इन्डिया जेरावबो नुगासिनो दं। माने वर्ल्डआवखौनो होनना बुंनांगोन जाहैबाय। खालि इन्डियाल'थ' गैयाना, वर्ल्डआव दंजोबो, गासैबो नुफैजोबो। दा बिथांखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। आरो लोगोसे बेवहाय आंनिनो अनजालु बियादै फिसाफोर जे दिनैहाय नोंसोरबो हयथ'बा आं दहाय रायज्लायनायखौनो खोनाबाय थाखादों, आं खोनासंबाय थादों। जेरै मेगना दिप थांदोंबाबो आंना खोमाया नोंसिनि फारसे थांगासिनो दं।
माने फार्स्ट मोसानायाव एसे बिखाफ्रा गुलु गुलु मोनदों जाहैदों दा सेकेन्ड मोसानायाव मोसानो थांबानो एखेबारे माला मोसानो मोनो बे गोसोआ जादों आरोखि एसे नंखागौबो जोंबो गोदो बिदिनोमोन ओंखारजेननाय समाव बियो माने फार्स्ट ओंखारनाय समाव बिराद गिलु गिलु मोनोमोन हा जेब्ला गाखोखांबायना आरो मोसाबावनो लुबैयो आरो माब्ला जोंनि समा मोननो बेबायदि मोनखायो आरो दा आङो गोलाव सम बुंनो सानाखिसै मानोना गाबोन आंहा फरिखा दं नोंसोरना बयनाबो आङो एसे खोनानो मोनदों दा आङो नोंसोरखौ फंनैसोल' आं खावलायनो लुबैदों जे नोंस्रा गाबोन फरिखा दं नङा होमबा दा नोंस्रा न'आव थांनानै मावनांगौ डिउटिया मा नोंसिना फरायनांगोन हौवासाफोराबो हिन्जावफोराल' नङा हौवासाफोराबो थांनानै नोंसोरनि डिउटिया होनांगोन दाहाय फरायहैनांगोन आरो हयथ'बा नोंसिना बिमा बिफाया ओंखाम ओंख्रि संनायाव दा संख्रि फिसा होनो हागौ खिन्थु बे दा संख्रि होनबाबो नोंसोरो माने लेखाफ्रा फरायनांगोन आरो लेखाखौ गोसो होनांगोन लेखाखौ जुदि आलारि ख्रिस्टि आफादावबो फैयो लेखाखौबो मोजां फरायो होमबासो जोंबो नोंसोरखौ माने गार्जेननिफ्राय जेबो कमप्लेन मोनाबा फै होननानै जों लिंहरो गार्जेना जुदि कमप्लेन होफैबा जों बेखौ हले नाजावनो नङा दे बेखौ आं बुंखाबाय दा फैसो होनगोन जोङो जुदि गार्जेननिफ्राय जुदि कमप्लेन मोननांगौबा ओंखायनो जाहाथे बे कमप्लेना दा फैदों नोंसोरो माने ओरैबायदि बिमा बिफाजों सानजा आलारि ख्रिस्टि आफादाव थांनानैसो जोंना गथ'फ्रा गोसोआव माने ओरैबायदि जाबाय माने मोसायोबो खिन्थु लेखाखौबो साबसिन गोसो होग्रा जाबाय जाहाथे बे जिनिसा खोमायाव जोंनि खोमा हाबफैयो आरो जोंनि खोमायाव हाबफैयो आरो मोनसे खोथाखौ आं बुंखानो लुबैदों जोंना नोंसिनि आफादगिरिमोनानो बुंबाय थायो नोंसोरखौ दैदेनबाय थानाय आफादगिरिमोनानो फंबायमोनजों एसे रायज्लायनो सानदों डिसकासन खालामनो सानदों आरोखि नोंसिनिफ्रायबो मिथिनो आङो सानग्रोदों दा नोंसिना एग्जामा माला जोबो परिखाया जा इउनिट सोलिगासिनो गाबोननिफ्रायबो दा नोंसिना परिखाया गाबोननिफ्राय जागोन ना माला जोबो 17 ना 21आवसो होनजायो दाराखौबो मानोना माबायाव 18आव माबा ओरैनो साननैसो बन्द दं नामा गेजेराव 18, 19 20 दासान्दि परिखाया दंजोबोखाय जोङो सानफ्रामबो सोलोंनो हाला बेखायनो मालाबाबो बन्द दङबा बे बन्द दिनावसो जों सोलोंसै मिथिबायना ओंखायनो आङो ओरैबायदि सानदों दि जोंहा दाखालि जों जे क'क्राझार कालचार कमप्लेक्सआव मोसाहैदों बे गानखौ जों मोनसे मोसागोन बे गानखौ मोनसे मोसागोन बेवहाय जोंहा जेबादि संखिया दंमोन बे संखियाजोंनो मोसागोन ओमफ्राय बेवहाय जोंहा साब्रै साबासो गोदान सोदेरनांगौ दं ओरै सानै गाना मेखान जायगायाव सासे ओमफ्राय सोरबा थाबावोबा बेनि जायगायाव आरोखि ना सोलाबनाय बेबादि सोगोन आरोखि ना आदित्य सोलाबा नामा 22 सोलाबगोन ना दे 22 सोलाबगोन ना दे बेबादिनो खालामगोन जों दे फार्स्ट बन्द'आ माला दं